दिनैनि जे पार्टी गोदान खुलिदों कमप्लिट बिनि दायनिगिरिखौथ' आङो दानि सालायबाय थानाय जाय सुक्तिखारि जाय चिफ प्रमद बर' बिथांखौनो आं होगोन। गावस्रानाय लोगो लोगोथ' सोरबाया मुलाम्फा जागोन आरो बे समाव जों नुगासिनो दंखायो नेशनेल पार्टीफोरनि दोहौआ बिराद बारदों। बेनि गेजेराव रिजनेल जायफ्रा फिलिंस दङ बिथांमोना खौसे थायाबाथ' लाबा गुबुनासो जागोन। बिथांमोना सावथुहि हैखांनायनि उनावबो जेलनिफ्राय गयैया बिथांमोननि केसफ्रा बातिल जायैयाथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा। रन्जन दैमारि बिथांनि जि मा होनगोन बेखौ ग्रुप बिथांमोननि ग्रुपजोंनो जों जि नुदों दानि बे गोदान पार्टीया दाजादों निस्सय बिथांमोनाव दुखु मोनसे जाखांदों आरो जायनि जाउनाव बे पार्टी दानाया जादों आरो ओंखायनो बिनि दायनिगिरिखौ आंथ' बुंगोन दानि जाय बिथाङा सालायगासिनो दं बिनि दायखौ बियो रुजुननांगोन। जोंनाथ' कन्टिनिउ सोलिबाय थाखानाय दासिमबो जों जिरायाखै खामानि मावबाय थादों आरो जिहेतु दा स्पष्ट जाबाय रोखा जाबाय फैगौ सेप्तेम्बरहालागै जिहेतु बिटिसिनि बिसायख'थिया जासिगोन बे हिसाबै जोंनि खामानि मावनायनि स्पिडखौ जों बारायगासिनो दङ आरो बेबायदिनो ब्लक पर्याय होन प्राइमारि पर्याय होन बा जोंनि मा होनो बेखौ बुथ कमिटि होन बिनि गाहायाव जों सुबासिमहालागै कमिटि दानानै खामानिफोरखौ मावगासिनो दं आरो उदालगुरियावथ' फ्लाइअभार नांगौ बेखौथ' जोङो जोंनि सरकार थानाय समाव जों बिराद नाजादों स्वयं आंनो नाजादों आंनि समस्थियाव गोलैया जानो हागौ खिन्थु आं उदालगुरियावनो थायोलाय आं बे हिसाबै उदालगुरियाव फ्लाइअभार नांथारगौ बियो जिल्लानि मोनसे मा होनगोन बेखौ हेडक्वार्टार बे हिसाबै आंबो खोब नाजादोंमोन नाजायै नाजायै आङो रेलवेनि NOC पर्यन्त आं बरनदोंमोन खिन्थु थांनाय बाराव जास्लाबाखिसै दा जिखुनु जोंनो जिहेतु नांगौ दानि सरकारा जिहेतु बेखौ मावनो होननानै बिथांमोना बुंबाय थादों मावोबाथ' मोजां मावथों दा बहुद प्रब्लेम जादों जोंनि समाव उदालगुरि टाउननि जि 4 लेन लामा ड्रेन एटलिस्ट जों बेखौथ' मावदोंना बेखौथ' जों मावदों आरो नैबे फ्लाइअभारनि जि खामानि बेखौबो जों जथेस्थ' पारसेन्ट जों आवगायनानै दोनखादों दा ओंखायनो जि आद्रा थानाय खामानि थाबैनो मावनानै जायफ्रा दङ बिथांमोना खोथा बांद्राय बुंबाय थायालासिनो सोरखौबा माबा मोनसे बुङालासिनो हाद्रि सारालासिनो इमिडियेट मावनानै जाहाथे जोंनि रायजोनि प्रब्लेमखौ समाधान खालामो आं बेखौ खावलायो आरो बेखौथ' आं बुंनो हाला जुदि रायजोआ हसायैनो बिदि बुंदोंब्लाथ' थारैनो बुंदोंब्ला आंनि थाखाय खोब मोजां खोथा बियो आं मावबाय थादों आं फ्राय खामानि मावनायाव बांद्राय आं बेनिफिट नागिरा बयखौबो समानै आं नायो सोरबा पार्टी जोंजों दं जोंजों गैया आं बेखौ नाया रायजो हिसाबै नायनानै रायजोनि समस्याजों आं थाफायो खामानिफोरखौ मावो आरो बधय बेनो जानो हागौ रायजोआ जेब्ला गावनि समस्याखौ बुंफैनानै जेब्ला बिनि माबाखौ मोनो रिजाल्टखौ मोनो बा रेसपन्स मोनो अट'मेटिक रायजोआ निस्सय मोजां मोनो आं बेखिनिखौ होनो नाजायो आरो आंबो बेखिनिखौ आङो रायजोनि जानानै बुंनो मोननानै गोजोननाय मोनदों मानो होनोब्ला जोंनि बे दुखुथिया आदिबासि रायजो राजानि थाखाय खोब दुखुनांथाव मोनसे जाथायमोन बियो बोरैबा बिथांमोननि हाखौ सिरि सिरि रावबो मिथियालासे लाङोमोनब्ला बिथांमोना थानोबो माने हा थानाय नङामोन आरो बेवखायनो जेब्ला बे खोथाफ्रा ओंखारबाय लोगो लोगो आं बे सुजुगावनो रायजोनि जानानै आं बे खोथाखौ बिधान सभायाव आं बुंदों जायनि जाउनाव बेवहाय बिधान सभायाव जाय मन्थ्रि बिथाङा जोंनि पार्लियामेन्टारि मन्थ्रि चन्द्रमहन पाटवारी बिथाङा जेबो बेबायदि जाया रायजोनि हाखौ सेनाय जानाय नङा जों दं होननानै बेखौ खोथा होदों आं बिथांनि बेबायदि माने फिननायखौ मोननानै आं गोजोनदों आरो निस्सय आं दासिमबो जेबो बेबायदि एक्सन लानायखौ नुनो मोनाखै आं थारैनो गोजोनदों आंथ' रायजोनि थाखाय खामानि मावनो जिहेतु ओंखारदों रायजोआ समस्या जाबाथ' बुंखानांगोन आं रायजोजों थायो हिसाबै रायजोनि समस्याखौ आं बुजियो दा मोनसे समाव आं रेशन कार्डनि खोथा बुंदों रेशन कार्डखौ आं नुबाय बहुद दुखुथिया मानसि गरिब न'खरनाव रेशन कार्ड गैया बेथ' बिराद गिदिर समस्या ना आंथ' बेखौ बुंथारनांगोन मोनसे समाव आं नुबाय दाखालि हा हुनि प्रब्लेम जोंनि दुखुथिया मानसिफ्रा जेब्ला हा हुआव सरकारनिफ्राय जुदि बेबायदि माने मा होनगोन खस्थ'सो होजायोब्ला बेखौथ' आं रायजोफोरखौथ' आं उदार खालामथारनांगोन ना बेनि थाखाय आं बुंदों बेनि अनगायै जोंनि जायफोर जाथि जनगोष्ठीनि डिमान्ड दिनै कच राजबंसि रायजोफ्रा ट्राइबेल बिगासिनो दङ जेरै आदिबासि रायजोफ्रा ट्राइबेल बिगासिनो दङ बिथांमोना बेसेबांबा गोबावनिफ्राय आन्दलन खालामगासिनो दङ जों बेयावनो थागिबि हिसाबै बिथांनि खोथाखौथ' साननांगोन बिथांमोननिखौ जों BPF हिसाबै जोंहाबो मोनसे सिद्धान्त दंखायो जे BTCआव थानाय राजबंसि आरो आदिबासिफोरखौ ST होनायाव जोंहा जेबो बादा गैया मात्र बेखौल' जोंहा खोथा जाहाथे थाखानाय STफ्रा जेबो माने सुबिदानिफ्राय खहा जाया थ' बे खोथाखौथ' बुंनांगोन ना आङो बुंगोन ना जोंथ' बेखौ लुबैथाराखैमोन खिन्थु दाख्लै जों जि नुबाय माने जोंनि गेजेरावनो BTCआव मोनथाम मा होनो आनसलिक दल
जोंनि गेजेराव मोनथाम आनसलिक थायोबाथ' जोंनि भटआ गावस्रागोन गावस्रानाय लोगो लोगोथ' सोरबाया मुलाम्फा जागोन आरो बे समाव जों नुगासिनो दंखायो नेसनेल पार्टिफोरनि दोहौआ बिराद बारदों बेनि गेजेराव रिजनेल जायफ्रा फिलिंस दङ बिथांमोना खौसे थायाबाथ' लाबा गुबुनासो जागोन दा ओंखायनो दिनैनि जे पार्टि गोदान खुलिदों कमप्लिट बिनि दायनिगिरिखौथ' आङो दानि सालायबाय थानाय जाय सुक्तिकारि जाय चिफ प्रमद बर' बिथांखौनो आं होगोन मानो होनब्ला बिथाङा जोंनाव सान्थि लाबोगोन जोंनि गेजेराव खौसेथि लाबोगोन जोंनि गेजेराव गोजोन लाबोगोन जौगानाय लाबोगोन होननानै बिथाङा जिबायदि बे सुक्तियाव सहि होदोंमोन जों जायखौ सानफ्लाङाखैमोन बे सुक्तिखौ जों प्रमद बर'जों जागोन होननानै जों सानाखैनोमोन बिथाङा दिनै सुक्ति होखांनायनि उनावहायबो बिथांमोननि जि सुखु दुखुखौ साननो हायैया बिथांमोना सहि होखांनायनि उनावबो जेलनिफ्राय गयैया बिथांमोननि केसफ्रा बातिल जायैयाथ' बिराद दुखुनांथाव बाथ्रा बेनिखायनो बेफोरनि निस्सय जाउनावनो दिनै बेफोरो माने रन्जन दैमारि बिथांनि जि माने मा होनगोन बेखौ ग्रुप बिथांमोननि ग्रुपजोंनो जों जि नुदों दानि बे गोदान पार्टिया दाजादों निस्सय बिथांमोनाव दुखु मोनसे जाखांदों आरो जायनि जाउनाव बे पार्टि दानाया जादों आरो ओंखायनो बिनि दायनिगिरिखौ आंथ' बुंगोन दानि जाय बिथाङा सालायगासिनो दं बेनो बिनि दायखौ बियो रुजुननांगोन बेथ' बिराद गिदिर फैलार जायखौ सुक्तिनि गेजेरजों बिथांमोना मावनो नागिरदोंमोन जोंथ' सुक्ति गैयैयावबो जों बेखौ 2017आव जोङो जोंनि भेन्सार स्कुलफोरनि प्रब्लेमखौ जों सल्भ खालामनो नाजाबावदोंमोन आरो जोङो बे लेखायैनो जों गोबां कलेजफोरखौ जों प्रभिन्सियेलाइजबो खालामदों दिनै बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनो बर' कसारि वेलफेयार होदों जानो हागौ खिन्थु बियो बिटिआर सुक्तिजों जेबो लोब्बा गैयामोन खिन्थु बिनि सिगाङावनो UBPOजों जोंनि आगुनि चिफ हाग्रामा महिलारिजों जेब्ला सरकाराव दंमोन फुरा जयै रायलायै मायै आसाम सरकारनिफ्राय बर' कसारि वेलफेयारखौ दानो गोनांखामोन नाथाय दिनै बिथांमोना सुक्तिजों लांफाबाय लांनानैथ' दिनै खैफोदावसो खोलैबाय मानो होनब्ला सनितपुरनि बिसनाथनि गामिफ्रा ना बिटिआर ना बर' कसारि वेलफेयार ओरै गैया ओरैबो गैया खोब दुखुनांथाव आरो बिराद गिदिर फैलार होनना बुंनांगोन जोङो सुक्ति थासेयावबो बिथाङा 5 बोसोर समाय मोननानै 5 बोसोर समाय मोननानै बे खामानिखौ मावनो हायो आरो मोनसेया जाहैबाय भेन्सार स्कुलनि खोथा जायखौथ' जोङो 2016 जोङो बिटिसि एडुकेसन एक्टखौनो खालामबावदोंमोन खिन्थु बेखौ मावनायाव एसे सोलिबाय थानाय समावनो जिहेतु बे सुक्तिया फैबाय मा होनो बिटिआर सुक्तिया सान्थि गोरोबथाया जायनि जाउनाव बिथांमोना बेखौ हाइजाक खालामनानै बेवहाय सुक्तियाव लिरबाय खिन्थु लांनानै बिथांमोना दिनै मावफुंनो हायैया सुक्ति थासेयावबो बहुत दुखुनांथाव आरो बहुत दुखुनांथाव